अब्ला फैदो फ्रेन्ड्स जोंनि इउटिउब चेनेलाव जों माबोरैहाय लाइव स्ट्रीम खालामनाय जायो जों बेखौ मोन्थिना लानि। तो फ्रेन्ड्स अब्ला जों जोंनि इउटिउब चेनेलखौ खुलिनो नांगोन। ओके फ्रेन्ड्स अब्ला जोङो इउटिउबाव थुनानै होबाय। इउटिउबाव थुनाय लोगो लोगोनो नोंथांनाव मा ओंखारगोन बेबायदि गोजौआव मोनथाम अपसन ओंखारगोन। मोनसेया जाबाय चेनेल आइकन, मोनसेया सार्च, मोनसेया जाहैबाय नैबे भिडिअ। नोंथाङा नैबे भिडिअ होननाय अपसनाव थुनानै होगोन। ओके जेब्ला थुनानै होगोन अब्ला नोंथाङा बेयाव मोननै अपसन मोनगोन। मोनसेया जाबाय रेकर्ड, मोनसेया जाबाय गो लाइव। नोंथाङा लाइव स्ट्रीम खालामनो थाखाय नैबे गो लाइव होननाय अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन। ओके नाथाय मोनसे खोथा फ्रेन्ड्स, नोंथाङा जुदि नोंथांनि इउटिउब चेनेलखौ जुदि दासिमबो जुदि लाइव स्ट्रीमिंखौ नोंथाङा एनेबल खालामनानै लायाखै अब्ला नोंथाङा गिबियावनो बेखौ एनेबल खालामग्रोना लानो नांगोन। तो फ्रेन्ड्स नोंथाङा जुदि मोनथिया माबोरैहाय नोंथांनि इउटिउब चेनेलखौ नोंथाङा लाइव स्ट्रीमिंनि थाखाय माबायदि एनेबल खालामो अब्ला आंनि मोनसे भिडिअ आपलोड जाखांबाय आरो बे भिडिअनि मुङा जाहैबाय हाउ टु एनेबल लाइव स्ट्रीमिं अन इउटिउब चेनेल होननाय मोनसे आंनि भिडिअ दङ। नोंथाङा बेखौ नायनानै लाहैग्रो अब्लासो नोंथाङा बेबायदि मा लाइव स्ट्रीमिं खालामनो हागोन। दानिया नोंथाङा मा खालामनांगोन, बे लाइव स्ट्रीमिंनि नोंथाङा मा खालामनांगोन, गिबियावनो टाइटेलखौ लिरनो नांगोन। अब्ला नोंथाङा गिबियावनो टाइटेलखौ लिरना होबानो जाबाय। अब्ला आङो टाइटेलखौ लिरनोसै फार्स्ट। तो बेबायदि लिरबाय। दानिया नोंथाङा सिङाव मोनसे अपसन नुनो मोनदों, नै नुनो मोनदों पाब्लिक। बेयाव थुना होयोब्ला मा ओंखारो नायनाय। बेयाव जोंना मोननै अपसन ओंखारो, मा मोनसे पाब्लिक मोनसे आनलिस्टेड। ओके तो नोंथाङा जुदि बेखौ पाब्लिकनो जुदि नुजानो होयोब्ला अब्ला नोंथाङा बेखौ पाब्लिक अपसनाव खालामना दोनबानो जाबाय। अब्लानो बेखौ मा जागोन, नोंथाङा जेब्ला लाइभ स्ट्रीमिं खालामगोन अब्लानो मा जागोन, मानसिफोरा नोंथांनि जितु लाइभ स्ट्रीमिंखौ जेब्लाबो नुनो मोनगोन। ओके दानिया नेक्स्टआव नैथियाव जाहैबाय नोंथांनि लकेशन। नोंथाङा बेखौ लकेशनखौ नोंथाङा होनो हायो। तो नोंथाङा बेखौ नेटनिफ्राय सार्च खालामनांगोन बबे लकेशनाव नोंथाङा दङ। तो आं बेखौ लकेशन होलाया, बेखायनो आं बेखौ बेक खालामफिनबाय। ओके तो बेनि उनाव नोंथाङा नैबे मर अपसनाव थुना होयोब्ला मा ओंखारो नायनाय। मर अपसनाव थुनाय लोगो लोगोनो नोंथांनिया मा नुनो मोनदों, नोंथाङा बेवहाय मोननै अपसन नुनो मोनदों। मोनसेया जाबाय शेड्यूल फर लेटार। बेनि ओंथिया नोंथाङा जुदि नैबे लाइभ स्ट्रीमिं खालामनायखौ नोंथाङा जुदि दानो जुदि फोसावनो नागिराब्ला बा नोंथाङा बबेबा मोनसे टाइमाव जुदि फोसावनो नागिरोब्ला अब्ला नोंथाङा बे अपसनखौ खालामनो हायो। ओके अब्ला नोंथाङा जुदि बेखौ शेड्यूल फर लेटार खालामब्ला नोंथाङा बेखौ एनेबल खालामनांगोन। ओके एनेबल खालामनाय लोगो लोगो नोंथाङा मा नुनो मोनदों नायनाय। तो नोंथाङा बेवहाय नुनो मोनदों 18 सेप्टेम्बर 2018 बेयाव 6 AM दङ। तो नोंथाङा बेवहाय टाइमखौ चेन्ज खालामनानै लानो हायो। ओके नोंथांनि खोथा। तो जायखिजाया मोनसे नोंथाङा टाइम शेड्यूल खालामनानै लानो हायो। ओके नाथाय आं बेवहाय बेबायदि खालामनो लुगैयाखै अब्ला आं बेखौ अफ खालामफिननानै होबाय। दानिया नोंथाङा नाय नैबेयाव सिङाव एडभान्स अपसन दङ, बेयाव थुनानै होब्ला मा जागोन नायदो। ओके अब्ला बेवहाय नोंथाङा जेब्ला थुनानै होयो अब्ला बेबायदि मोनथामा अपसन ओंखारो। बे अपसनफोरा मा बुजायनाय जायो आं नोंथांनो फोरमायनानै होनि। तो गिबियावनो नोंथाङा मा नुनो मोनदों, बेवहाय अलाउ चाट होननाय नुनो मोनदों। ओके नोंथाङा जेब्ला लाइभ स्ट्रीमिं खालामनाय समाव नोंथांनि फेन्सफोरा मा खालामगोन, नोंथांखौ चेटिं खालामनो होगोन नामा बेखौ सोंनाय जादों। नोंथाङा जुदि चेटिं खालामनो अलाउ खालामो अब्ला नोंथाङा नैबेखौ एनेबल खालामनांगोन। ओके बेनि उनाव मा जायो, जोंना इउटिउबाव खायसे भिडिअ आपलोड खालामोब्ला बा जायखिजाया लाइभ स्ट्रीमिं खालामोब्ला अब्ला मा खायसे ओरैबायदि भिडिअ थायो जाय भिडिअखौ मा उन्दै उन्दै गथ'फोरा बेखौ नायनो मोना बा बेखौ नायनाया मोजां नङा। बेबायदि बेलायाव जों मा खालामखो, एज रेस्ट्रिक्शन मडखौ जोङो एनेबल खालामो। नोंथाङाबो जुदि हमनानै लाबाय बेबायदि जुदि भिडिअ बानायदोंबा अब्ला नोंथाङा मा खालामगोन, नैबे एनेबल एज रेस्ट्रिक्शन होननाय अपसनखौ नोंथाङा एनेबल खालामनो नांगोन। तो बेनि उनाव नेक्स्टआ जाहैबाय सिंनि मोनसे अपसना जाहैबाय दिस भिडिअ कन्टेन्स पेड प्रमोशन साच एस पेड प्रडाक्ट प्लेसमेन्ट स्पन्सरशिप अर एन्डर्समेन्ट्स मर इनफो। जुदि नोंथाङा सासे गिदिर इउटिउबार, नोंथांनि इउटिउब चेनेला मा जाबाय मानिटाइज जाबाय। जेब्ला मानिटाइज जाखांनायनि उनाव मा जाहैबाय, नोंथांनि बै भिडिअ मा दङ, ओरैबायदि मोनसे कन्टेन्ट दङ जाय कन्टेन्टआ मा पेड प्रमोशन बा जायखिजाया मोनसे नोंथाङा प्रडाक्टनि बागै बेवहाय रिभिउ खालामनो नागिरदों आरो बै प्रडाक्टआ मा सोरजोंबा बेयो मा खालामजानाय, स्पन्सर खालामजानाय। तो बेबायदि बेलायाव नोंथाङा नैबेखौ अन खालामनो दाबाव। ओके बेनि उनाव बेखौ थुनाय लोगो लोगोनो जोंना मोनसे अपसन ओंखारबोबाय, हेल्प मी इनफर्म भिउअर्स अफ पेड प्रमोशन बाय एडिंग अ डिसक्लोजार टु दिस भिडिअ। नोंथाङा बेखौबो एनेबल खालामनो हायो। ओके तो नोंथाङा बेबायदि एनेबल खालामनो हायो आरो। नाथाय आंनिया बेबायदि नङा, आंनियाव बेवहाय जेबो पेड प्रमोशन गैया।
नाथाय आंनिया बेवहाय जेबो मा गैया स्पन्सरशिप बा प्रडाक्ट प्लेसमेन्ट जेबो गैया बेखायनो आं बेखौ अफ खालामनानै होबाय एगेन मा खालामबाय आंनि भिडिअखौ बयबो नायनो हायो उन्दै गथ'आबो नायनाय बेखायनो आङो एनेबल एज रेस्ट्रिक्शनखौ आं अफ खालामनानै होफिनबाय दानिया नोंथाङा नैबे अलाउ सार्टखौ मा खालामनाय नोंथाङा बेबायदि दोननो हायो थ' आं बेखौ दोननो लुगैदो बेखायनो आं बेबायदि दोनबाय दानिया आं मा खालामबाय बेवहाय बेवहाय बेक सिम्बलाव थुनानै होफिनबाय अके थ' बेबायदि खालामखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामगोन नोंथाङा बेवहाय मोनसे डिसक्रिपसन लिरबावनो हायो थ' नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदो थ' बेवहाय थुनानै होब्लानो जाबाय अके नोंथाङा बेवहाय जायखिजाया मोनसे मा डिसक्रिपसन लिरनो हायो थ' बेवहाय भेरि पपुलार मस्ट वाट्स भिडिअ बेबायदि दंखायो बारु नोंथाङा बेखौ होबा होजायो नाथाय आं बेवहाय बेलेग होनो लुगैदों हमनानै लाबाय थ' आं बेबायदि लिरबाय दानिया बेबायदि लिरखांजोबनायनि उनाव नोंथांनिया दानिया मा खालामगोन नैबे नेक्स्ट होननाय अपसनाव थुना होगोन अके अब्ला दानिया नायदो नेक्स्ट अपसनाव थुनाय लोगो लोगोनो मा जायो जों नायनोसै बे लड जागासिनो दङ अके दानिया माजों थ' मा जायो जेब्ला नोंथाङा लाइभ स्ट्रिमिं खालामो अब्ला बेवहाय गावनो गाव मा खालामो बेयो मोनसे केपचार खालामो अब्ला आंनि मोनसे नैबे नुनो मोनदों नोंथाङा बे जाबाय आंनि मोनसे फट'खौ मा खालामबाय बेबायदिनो लाइभ स्ट्रिमिंआव केपचार खालामनानै बेखौ थाम्बनेल हिसाबै बाहायगोन थ' बेबायदि जुदि नोंथाङा बे फट'खौ मोजां मोनाखै अब्ला नोंथाङा इडिट खालामफिननो हायो अब्ला नोंथाङा नैबे पेन बायदि खोलोम अपसनाव नोंथाङा थुफिनना हो थ' थुनाय लोगो लोगोनो नुनो मोनगोन सा इडिट सेटिंस नोंथाङा एडिट खालामफिननो हायो एगेन रिटेक थाम्बनेलखौ नोंथाङा लाफिननो हायो एगेन आपल'ड थाम्बनेल नोंथाङा जुदि बे थाम्बनेलजों नोंथाङा जुदि अके बा सेटिसफाइड बा अब्ला नोंथाङा बे थाम्बनेलखौ नोंथाङा आपल'ड खालामनो हायो हमनानै लाबाय आं बेखौ रिटेक लाफिननो नागिरदों बेखायनो आं नैबे याव थुनानै होबाय अके अब्ला नुनो मोनबाय थ' मा जाबाय आंनि मोनसे बे थाम्बनेला बेबायदिहाय सेबखांजाबाय दानिया जों मा खालामगोन हमनानै लाबाय आं बेजों सेटिसफाइड बेखायनो मा खालामबाय आं नैबे सिङाव दानिया जोङो गो लाइभआव थुनानै होगोन अके बेनि उनाव रटेट योर स्ट्रिम इन लेन्डस्केप स्ट्रिम इन पर्ट्रेट दानिया नोंथांनो बेवहाय मोननै अपसन होनाय जादों मोननै अपसना जाहैबाय नोंथाङा बेखौ पर्ट्रेट हिसाबै नोंथाङा नोंथांनि लाइभ स्ट्रिमिंखौ खालामनो हायो नङाब्ला नोंथाङा लेन्डस्केप हिसाबै नोंथांनि लाइभ स्ट्रिमखौ खालामनो हायो नोंथाङा बेखौ लेन्डस्केप खालामना लानो हायो अब्ला नोंथाङा मबाइलखौ मा खालामनो नांगोन बेबायदि लेन्डस्केप मडआव नोंथाङा पजिसन खालामना होबानो जाबाय आं दा मायाव खालामदों आं बेखौ पर्ट्रेटआव खालामदों बेखायनो आं मा खालामगोन दानिया स्ट्रिम इन पर्ट्रेट होननाय अपसनाव थुनानै होगोन अके दा थुनाय लोगो लोगोनो गयिं लाइभ नुनो मोनदों नोंथाङा बे गयिं लाइभ डेट मिन्स लाइभ जागासिनो दङ अके अब्ला नै लाइभ जाथारबाय नुनो मोनदों दानिया नुनो मोनदों नोंथाङा नैबे सायाव मा नुनो मोनदों लाइभ बेयाव बेसेबां सेकेन्डस नोंथाङा लाइभ खालामखो बेवहाय नोंथाङा नुनो मोनदों बेनि उनाव नोंथाङा नैबे अपसन नुनो मोनदों बे जाहैबाय साबेसे मानसिया नोंथांनि लाइभ स्ट्रिमिंखौ नोंथांनिखौ मा नायदों बेवहाय नैबेयाव नुजाजोबो अके बेनि उनाव नोंथांनो नैबे लाइक्स बेनि ओंथिया मा बेवहाय जायखिजाया सोरबा जुदि नोंथांनि बे लाइभ स्ट्रिमिंखौ लाइक खालामदों अब्ला नोंथाङा बेवहाय नुनो मोनगोन अके दानिया नोंथाङा नैबेयाव नायदो नैबे मोनसे अपसना जाहैबाय नोंथांनि केमेरानि जिथु फेसखौ नोंथाङा जुदि सेल्फि लानो लुगैयाखै गुबुन मोनसे जुदि नोंथाङा लानो लुगैदों अब्ला नोंथाङा बेवहाय थुना होनो हायो अके दानिया मा जाहैबाय मोनसे खोथा जाहैबाय आनएबल टु कानेक्ट एट दिस मोमेन्ट ट्राइ एगेन फिनिश बेनि ओंथिया आंनिया नेटआ मा जाहैबाय अलपमान प्रब्लेम होदों बे मा जादों बेखायनो बेवहाय आनएबल टु कानेक्ट एट दिस मोमेन्ट फैदों आं ट्राइ एगेनाव थुफिनना होनि अब्लानिया मा जायो नायनि दानिया नैबे जाबाय मेसेज बे जाबाय लाइभ चेटिं मेसेज नुनो मोनदों नोंथाङा थ' बेवहाय नोंथाङा सेरना होयोब्ला बेवहाय टप चेट साम मेसेज सासेस पटेन्शियेल स्पेम मे नट बि भिजिबल थ' खायसे मा होनो मेसेज थायो जायफोरा स्पेम जायो बेफोरखौ नोंथाङा नुनो मोननाय नङा एगेन नोंथाङा नैबे सिङाव नैथि अपसन नुनो मोनदों लाइभ चेट मेसेज नोंथाङा नुनो मोनदों नोंथाङा बेखौ अन खालामोब्ला नोंथाङा बेवहाय नुनो मोनगोन नान हाइड अल द चेट मेसेजेस नोंथाङा जुदि मेसेजखौ नोंथाङा जुदि नुजानो लुगैयाखैब्ला अब्ला नोंथाङा मा खालामनो हायो नोंथाङा नैबे नान हाइड होननाय अपसनाव नोंथाङा थुना होनाय दानिया नाय नुनो मोनदों नोंथाङा आं जेब्ला नै चेट हिडेन खालामनाय लोगो लोगोनो चेटआ मा जाबाय लाइभ चेटफोरा बे ओंखारनाय नङा फ्रेन्ड्स दानिया आं एगान थुफिनना होबाय थुनानै मा खालामबाय आङो लाइभ चेट होननाय मोनसे अपसनखौ बेयाव थुफिनना होबाय दानिया नाय सोरबा जुदि आंखौ बेवहाय लाइभ जुदि मेसेज खालामोब्ला मा जागोन नैबे टाइखिनाव मा जागोन आंनि बै लाइभ मेसेजफोरा बेवहाय ओंखारलांबाय थागोन अके फ्रेन्ड्स अब्ला नैबेयाव नायदो नोंथाङा बेयाव थुना होयोब्ला मा जागोन नोंथाङा नोंथांनि थाम्बनेलखौ मा खालामनो हायो बेयाव खायसे फिल्टार्सफोर बाहायनो हायो नर्मेलाव थुफिननो हाबाय आं बेयाव थुफिननो हाबाय अके दानिया नैबे मोनथाम सिम्बला मा आं बेखौ बुजायनो नागिरदों नाय
बेवहाय थुनानै होयोब्ला नोंथाङा मोनथाम अपसन नुनो मोनगोन। मोनसेया जाबाय शेयार अपसन नुनो मोनगोन, बेनि उनाव नोंथाङा मा मोनगोन एनेबल फ्लाश, बेनि ओंथिया नोंथांनि जिथु टर्च लाइट नोंथाङा एनेबल खालामनो लुगैयो नामा बेवहाय थुना होयोब्ला टर्च लाइटआ जोंगोन। बेनि उनाव नोंथांनि जुदि भइसखौ जुदि बेवहाय नोंथाङा जुदि होनो लुगैयाखै अब्ला नोंथाङा मिउट माइक्र'फन अपसनाव थुना होब्लानो जाबाय। अके, आरो नोंथाङा जुदि शेयार खालामनो लुगैदो अब्ला नोंथाङा बेवहाय शेयार खालामनानै होबानो जाबाय। अके, दानिया जोङो मा खालामगोन, जों फोजोबनोसै। जेब्ला नोंथाङा लाइभ स्ट्रिमिंखौ फोजोबनोसै नोंथाङा बेखौ फिनिश खालामनो थाखाय नैबे आगदानि गोजौ खनायाव सानजाबसिन दङ, नोंथाङा बेवहाय थुनानै होगोन। अके, थुनाय लोगो लोगोनो बेयाव मा अपसन ओंखारखो, आर इउ सियर डेट इउ वान्ट टु स्टप स्ट्रिमिं। नोंथाङा जुदि बेखौ स्टप खालामनो लुगैदोंब्ला अब्ला अके सिम्बलाव थुनानै होबानो जाबाय। बेबायदि थुखांनाय लोगो लोगो नोंथांनियाव मा जाबाय, बेयाव मा ओंखारखो, फिनिश होनाय अपसना ओंखारबाय, अब्ला बेयो फिनिश जाबाय। दानिया नोंथाङा बेवहाय नायनो हायो माय फार्स्ट लाइभ स्ट्रिमिं टेक रामेन, बेवहाय प्लेबेक्स 0, पिक कनकारेन्स 0, निउ साबस्क्राइबार 0, डिउरेसन बेवहाय बेसेबां ओंखारदो 1 मिनिट 11 सेकेन्ड ओंखारदो, टटेल वाट्च टाइम बेयाव रावबो नायाखै बेखायनो बेयाव 0 सेकेन्ड ओंखारदो, एभारेज वाट्च टाइम 0। दानिया नोंथाङा मा खालामनांगोन, बेखौ नोंथांनि इउटिउब चेनेलाव पाब्लिश खालामनांगोन। पाब्लिश खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन, नैबे डान अपसनाव थुनानै होगोन। डान अपसनाव थुनाय लोगो लोगोनो नोंथांनि चेनेलाव बे मा जाहैगोन, बेयो आपल'ड जागोन। नोंथाङा माबायदि नायगोन, दानिया नोंथाङा नोंथांनि चेनेल आइकनाव थुफिनगोन, बेनि उनाव नोंथाङा माय चेनेलाव थांबानो जाबाय। अके, बेनि उनाव नोंथाङा भिडिअसआव थांबानो जाबाय, अब्ला आं भिडिअसआव थांबाय। अके, अब्ला नुदोंना नोंथाङा, नुनो मोनबाय माय फार्स्ट लाइभ स्ट्रिमिं बेयो आपल'ड जाबाय। अब्ला फ्रेन्ड्स जोंनि अब्ला खामानिया जोब्बाय। अब्ला नोंथाङा बुजि मोनबाय जे जोङो माबोरैहाय जोंनि मबाइलजोंनो जोङो लाइभ स्ट्रिमिंखौ माबोरै खालामनाय जायो। बेखौ नोंथाङा बुजि मोनबाय। आसा खालामो नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक खालामनो दाबाव। भिडिअखौ नायनो थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों अननाय, मोजां मोननाय आरो साबायखरखौ गासैनिसिम बावहरफिननानै आंनि दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, जै बर' हारिनि।